Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा गोदानै साख्रि फैबावदों IB नि आन्डाराव एबा Intelligent Bureau नि आन्डाराव स नोंथांमोना MTS बेनिफ्राय सिकिउरिटि एसिस्टेन्ट नोंथांमोननि लास्ट डेट 30 नभेम्बरसिम थागोन 10 पास जानाय लोगो लोगो हौवाफोर हिनजावफोर हागोन नाथाय जों नायगोन अफिसियेल नटिफिकेशन स माबोरै एप्लाइ खालामनांगौ डिटेल्सआ दंखाजोबो एन्ड आसाम पुलिसनि एप्लाइ डेट एबा नोंथांमोननि लिंकआ एक्टिभ जासिगोन दिनै आरो बेनो जाबाय 5 PM नोंथांमोना 5 PM जानाय लोगो लोगो आसाम पुलिसाव डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बेनि सायाव नेक्स्टआव भिडिअ फैगोन स नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय Bodo Info YouTube चेनेलाव हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा बे जाबाय जोंहा अफिसियेल वेबसाइट एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना रेजिस्टार खालामबा फार्स्टआव नैबाव रेजिस्टार खालामनांगोन एन्ड जेब्ला आइडि मोनो नोंथांमोना लगइन खालामनानैहाय एप्लाइ खालामनांगोन स बेनिफ्राय अफिसियेल नटिफिकेशन नोंथांमोना बेवहाय मोनदों स बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगोनो स नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेशन दा पोस्टआ सिकिउरिटि एसिस्टेन्ट दङ एसए बेनिफ्राय मटर ट्रान्सपोर्ट दङ बे एसए बेनिफ्राय एमटिआव एन्ड बेनिफ्राय माल्टिटास्किं स्टाफ दङ एमटिएसआव जेनेरेल हिसाबै स बे पोस्टआ ओरैबायदि दङ स नोंथांमोना अल इन्डिया हिसाबै मोनदों एन्ड बेयाव जोङो नायोबा जन वाइस नायनांगोन स बेखायनो जोङो डाइरेक्ट फैनांगोन गुवाहाटीआव 13 नाम्बाराव स बेयाव एसए माने सिकिउरिटि एसिस्टेन्ट बेनिफ्राय मटर ट्रान्सपोर्ट दङ बेनिफ्राय एमटिएस दङ स एसटिआव सासेल' दङ नाथाय जोंनि एसटिआव नोंथांमोना नैबे आनरिजार्भ केटेगरियावबो एप्लाइ खालामनो हायो अके आरो बे पोस्टआ बारायगोन नेक्स्ट लेभेलाव बेखायनो खालामना दोन जायफ्रा गोसो गुदुं 10 पासनिफ्रायनो हागोन जायखिजाया 10 पास जाबानो बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव जोङो माखासे क्राइटेरिया नायनोसै नोंथांमोननि सेलारिया 21,000 निफ्राय जागायनानै 69 सिम जागोन पर मान्थ 1000 एन्ड बेनिफ्राय बायदिसिना नोंथांमोना मोनबाय थागोन एन्ड बारायबाय थागोन देन बेनिफ्राय फरायनाय जाबाय नोंथांमोना ओरैबायदि सिम्पल एमटिएस पोस्टआव अनलि 10 पास जाबानो हागोन नाथाय एसए बेनिफ्राय एमटि पोस्टनि थाखाय नोंथांमोना 10 पास खालामनानै लाइसेन्स थानांगोन बेनो जाबाय एलएमबि लाइसेन्स थानांगोन अब्लासो बेयाव नोंथांमोना हागोन एन्ड बैसोआ 18 निफ्राय 25 इयार्स नाथाय जोंनि एसटिआ माखासे बारा मोनगोन ओरैबायदि कन्डिशनाव दङ माने सिकिउरिटि एसिस्टेन्टआवहाय 18 निफ्राय 27 अब्ला जोंहा 5 इयार्स बारा मोनोना 32 इयार्स नाथाय एमटिएस पोस्टआव नोंथांमोना 18 निफ्राय 30 इयार्ससिम बेयाव मोनगोन अके स बेखौ नोंथांमोना नायदो एन्ड बेनिफ्राय एग्जामनि डिटेल्सखौ जों नायनोसै दा लोगोफोर एग्जाम होनोबा एग्जाम सेन्टारा नोंथांमोना अनलाइन एग्जाम जागोन स्टेज 1 एन्ड 2 दङ दा एग्जाम सेन्टार होनोबा गुवाहाटीआव दङ नोंथांमोना मोनदों स नोंथांमोना आसामना गुवाहाटी तेजपुर सिलचर जरहाट डिब्रुगड़ दङ स बेयाव नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनांगोन एन्ड एग्जामा स्टेज 1 एन्ड 2 दङ स्टेज 1 आवहाय 100 मार्क्सनि एग्जाम बेनिफ्राय नोंथांमोनाहाय एमसिकिउ टाइपनि मोनगोन मोनसे हायोबा नोंथांमोनाहाय 1 नाम्बार मोनगोन बेनिफ्राय 1/4 नेगेटिभ मार्किं दङ बेनिफ्राय सिलेबासखौ नायनानै लादो दंखायो 100 मार्क्सनि एग्जाम 1 घन्टाल' टाइम दङ बेनिफ्राय स्टेज 2 आव नोंथांमोना मटर मेकानिज्म ड्राइभिं टेस्टनि थाखाय दं एक्सट्रा 50 नाम्बारनि बेनिफ्राय डिस्क्रिप्टिभ टाइपनि इंलिश कम्प्रिहेन्सन दङ 50 मार्क्सनि बेखौ नोंथांमोना नायदो स्टेज 2 आवहाय आरो बेयाव 1:10 नोंथांमोनखौ लेंहरगोन स बेयाव नोंथांमोना माने मोनसे पोस्टआव स नोंथांमोनखौ 10 जन लेंहरगोन अके एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना जाहाथे बेखौहाय जायफ्रा गोसो गुदुं नोंथांमोना खालामबानो जाबाय आइबि नि आन्डाराव साख्रि मोनगोन जोबोर मोजां साख्रि इन्टेलिजेन्ट बिउरोनि आन्डाराव स नोंथांमोना साख्रि मोनगोन एन्ड स नोंथांमोनानो माखासे दङ डिटेल्स बेखौ नोंथांमोना नायना लाबावदो देन बेनिफ्राय गाइडलाइन्सखौ नोंथांमोना मोजां नायनानै ला देन बेनिफ्राय नोंथांमोननि अनलाइना दायो सोलिगासिनो दङ एन्ड बिनि लास्ट डेटआ जाहैबाय स नोंथांमोनाहाय 13 नोंथांमोना मोनदों नभेम्बर स नोंथांमोना 30 नभेम्बरसिम एप्लाइ खालामबाय थानो हागोन आरो नोंथांमोनाहाय पेमेन्ट दानाया जाहैबाय 16 सिम नोंथांमोनाहाय थानो हागोन दा नोंथांमोना एग्जाम फिसखौ नांगोन 450 नोंथांमोना पे खालामनांगोन एसटिजों खोथा गैया आइबि पोस्टआव दा बेनोमा नोंथांमोननि माखासे डिटेल्स एन्ड नेक्स्टआव आसाम पुलिसनि एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन नोंथांमोनाहाय नायनो दाबाव